मोनसे ओपनिं सेरेमनि नोंथांमोननि चार्च मा बुंगोन बेयाव बेसे गोबावनि बे आरो दिनै गासै ख्रिस्ट' फोथायारिफोरनि थाखाय बिसेस करि केथलिक ख्रिस्टियान फोथायारिफोरनि थाखाय मोनसे गेदेर रंजानायनि सान मानोना दिनै जोङो मोनसे गिदिर गिर्जा न'खौ जोङो मोननो हाबाय इसोरखौ खुलुमनो सिबिनो थाखाय जों बे गिर्जा न'खौ मोननो हाबाय दिनै आरो बे प्रग्रामखौ गोगोम खालामहोफैदों मेहेरगोनां खालामहोफैदों जोंनि गासै सा सानजा हादोरनि गासै बिशपफोर गासै 23 बिशप्स आर्च बिशप्स आरो आउजिलियारि बिशप्सफोर नुजाफैदों आरो बेजों लोगोसे फोथायारिफ्रा जोंनि बिटिआरनि गासै जायगानिफ्राय फैदों आरो बिटिआरनि बाहेरानि आसामनिफ्रायबो दाब दाब जायगानिफ्राय बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हादों बे दिनै जोंनि थाखाय जोबोद रंजानाय सान मानोना जोङो बे गिर्जाखौ मोननो हाबाय मा हाबाफारि लानाय जादों नोंथांमोना बिसेस करि बे गिर्जाखौ फोथारदों बेखौ सिमेन्ट बाला अन्थाइजों लुबाय मिस्ट्रिफोर लुबाय दा बेखौ जोंनि मानगोनां बिशप्सफ्रा गावसिनि आखाइजों इसोरनाव आर'ज खालामनानै बेखौ न'खौ फोथारबाय जिहेतु जोंनि गासै फोथायारिफ्रा बेयाव बिनानै गाव गावनि गोनांथिफोरखौ मोननो हानाय बादि आरो इसोरनाव आर'ज गाबनानै गोजोननायखौ मोननो हानाय बादि बेयाव जोङो मिथिनाय बादियाव 200सो दौरिफोर दङ आरो 200सोनि बाराबो सिस्टारफोर दङ लोगोसे दहाय बुंखानाय बादि 23 बिशप्स आरो बिशप्सफोर दङ गासै सा सानजा भारतनिफ्राय गाहाय आलासि महरै सोर बाहागो लाफैदों बुंनो थाङोब्ला जोङो मानगोनां आर्च बिशप मुलासरा गुवाहाटी आर्च डायसिसनि बिशपआ गाहाय बादि दङ दिनैनि सानाव आरो फोथारनाय हाबाफारिखौ लोगोसे जोंनि मानगोनां बङाइगाव डायसिसनि बिशप थमास पुल'फिलिल बिथाङा बाहागो लाफादों बे मिरु नामा बे चिरां जिल्लानि बियो चिरां जिल्लाल' नङा बाक्सायावबो दंफायो क'क्राझारावबो दंफायो केथेड्रेल बुङोबा जोङो बे बिशपनि मोनसे बिथा बादि आरोखि फोथायारिफोरनि थाखाय बिग्रा बिथा थ' बे बङाइगाव डायसिसनि आन्दाराव जोंहा बाक्सानिफ्राय लानानै क'क्राझार डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट आरो आसामनि एसे सालमारा बहलपुर एरियानिबो गोग्लैफादों औ गोजोननाय थाबाय नमस्कार আজি 2025 2 তাৰিখ মাৰ্চত আমি এই বঙাইগাঁও ডাইচিছত চাপাগুৰি কাথলিক মণ্ডলৰ কাৰণে বহুত ফূৰ্তিৰ দিন কাৰণ আমি বহুত দিনৰ পিছত এই কাথিড্ৰেল গীৰ্জাটো পাইছোঁ এইটো আমি আশা কৰোঁ আমাৰ ঈশ্বৰৰ আশীৰ্বাদ আৰু আজিৰ দিনত বিভিন্ন ঠাইৰ পৰা গোটেই নৰ্থ ইষ্টৰ পৰা বিশ্বসকলে আহিছে আৰু খ্ৰীষ্ট বিশ্বাসীসকলে আহিছে এইপিনি মেঘালয়ৰ পৰা আছে আৰু আমাৰ অসমৰ পৰা আপাৰ আসামৰ পৰাও আছে আৰু বিভিন্ন বিশ্বাসীসকলে আজি আমি ইয়াত গোট হৈছে আৰু ঈশ্বৰক ধন্যবাদ দিছোঁ প্ৰাৰ্থনাৰ দ্বাৰা আমাৰ এই বিশেষকৈ আমাৰ লোৱাৰ আসামত যেন আমি গোটেই বিভিন্ন জাতিসকলৰ লগত আমি মিলা প্ৰীতিৰে যেন আগবাঢ়ি যাব পাৰোঁ আৰু সদায় যেন এই অঞ্চলত শান্তিত আমি বাস কৰিব পাৰে সেইটোৱে আজি আমাৰ প্ৰাৰ্থনাটো ধন্যবাদ এই আমাৰ নতুন কাথিড্ৰেল গীৰ্জাটো আমাৰ মাননীয় আৰ্চ বিশপ জন মুলাচিৰাৰ দ্বাৰা এইটো আমি উদ্বোধন কৰা হ'ল একেতে গুৱাহাটী আৰ্চ ডায়চিছৰ আৰ্চ বিশপ